好，记得要。 मोखां फांथेना लुदु गेलेबाय। मोखां फांथेखायोनो आन्दायबाय नामा? मेगना नुस्लाबाखिसै एखदमबारे। साया आरो साया होनगासिनो सब मिलुना। बोरै सोर देरहाहां जाखो? ನೀವು देरहानो हागौ हागोन। लुदु गेलेनानै माबोरै मोनदों नोंसोरलाय? बेखौ बुंनो। बिराद गोजोननाय मोनदों। बोरै मोखां? गरम बोथोर फैहांनायखायनो लुदुल'खा सयथि। मानसियालाय अबेनिफ्राय? बारग'लांजोबबाय। गैयाबा जानो मोनाबा बासिलायो। मा सिन्था सासेयालाय। फुराबो हगारबा लासिं सिं जाखागोन आरोना। दासो जादों। बेहा जाजाबाय एबार। वा नों अनजिमा हनै दंखायो। वा होनलायथारदोब्रा। ए माइदांखौ मोनजाया। मानो मोनजाया? ओंखार बे बिमाखौ मासिनाव खुदुमलाबाय थानो मोजां मोनखायो। गोसोखा बिमाखौ बियो। हाब रायलायाबो खेबनैल'। आदा बुजासै। जायो। आदा बुजा। हाब मा लासिं सिं। बुलाय। बिदि जायो नामा? सोर देरहाखो? नों देरहाबाय? रावबो जानो रोङा। जालाय। सोर देरहाहां जाखो? आं। आया हाय गाजा नोंनो। फुरा जोबना होनांसिगोन। सानै सानै सोनांसिगोन। गैलायथ' आं खान्दा हांग्रा दंमोन। गैलांबाय दंमोन खादा गिदा। आं इन्टारेस्ट मोनाखै। जादों जादों। नङाबा जायो बियो। खानगोन आं। देलाय नोंसोरनि जानाय नायनाय। आया नै नोंखौ जानो नागिरदों आङो। मोनजाखाया। हराखै सालाखौ सिथाराव थाबाय। आं होसोगोन। लागाव। आबो। मोखां गाज्रिखायनो देखायनो बायो। आइसोर जाबावबायसो। मोजां फैखायो ओमफ्राय। सिथरब्रे देखायनो सासे मोखांखौनो बुफिन लाजियो। हाब देखाय जालाबायो। फसायलाबायबा सोरबाफोर नोजोर नांलाबायबा। जारला जाथारगोन। बानलु गानना फैदो। र' र'। आयु फानजोबथाबो जायो।